जतननो बेलायनो हामबाय आं तिनि किसिसा कप गजानानि बागै मा फायखिया आनि किसा हेल्थ हामिया तंगनि बागै आं किसा फायनानि नरंनो कप गजानानि फायना मुसुंबो फायै माय आंगै तंखा ओंखाय तिनि आं हायनो हाय फायफिरो नरक आनो गोबांमा बरकनो आनो कल खायखिया बुखानि दुखु रंनि कक साहारका हारिमानि कक रक साहारका जोंनि आबो बुखाबो तावान सब दिजे जों हारिका हिनै जे जरा जे तंसाक महाराजा चिनि लगिव तंसाक न जों चिनि जी महाराजा बुइनि जागाव थांगा हंगासे जों वान सुबदि आपुरसि जों हारिका हिनै जे समय चिनि महाराजा चुंमाय बाक्सा लगिरिवै तंगो आबो चिनि डायनेस्टी चिनि बखरक जों कोनो वानाना नांगिया कोनो हारिउ हिनै बतावान सुबदि और वो हार फानो हिंदी जीत फानो हिंदी अब चिनी तमिलनाडु चिनी अब टेम्पोरारी और के वो परमानेंट करे CPM 25 बছর जे चिनी त्रिपुरा वो राजा शासन खलाइया अब 25 बছर ने नारो बरक बायनो नांखा अब जत टेम्पोरारी जों जरा त्रिपुरा मथा खलायनाय रक अब शुद्ध ओनली 2 years सिको 2 years बायसि बुआसु फान खावै तंखा हंकाय तोरते तोरते जुवान अंते सिकला अंते बाहाय इंनो आबो सिवान सुबदि तेबो फान खानाय आबनि बागै बुखा के बता थुइदि बरबो चिनि मिस्टेक दं बाहायके मिस्टेक इंखा आबो वान सुगैसि जों सामुं खलायनो नांनाय चिनि त्रिपुरा हानो बासरिना निंगाकाय महाराज कायसा बाय इंया जों बिनि तुइदि माने रायदा तुइ खलायै जों जतनो फान बाक्सा खाय बुसानानि नांनाय जों इहि ताबु बुइ कयेक 5 year नि बागै जितिवै चिनि त्रिपुरा सारक तैसा दुखु मानानि तंखो तैसा बेलायनो दुखु माननाय केबनि नक हुक सकजाक बायखिया ताबुंनो केबनि बुसा बुतै बुजाखा आबाहाय गोबां मानो ताबुक चिनि त्रिपुरावो तेबो बारिनाय बाट जों आबोनो किरिवै इंया जों फेस थाङैसि ताबुक फेस टु फेस सि ताबुक जोंल किरिया खलायै बुसकांगा आगंना नांनाय किरिमा बायचिनि प्रब्लेम सल्व इंया जों सिगां आरो खांखायसि चिनि प्रब्लेम सल्व खलायै माननाय आबनि बागै बुखा दुखु तानांदि अबजता टेम्पोरारी जों हायनो हाय जितुबै फायनाय ते 5 बছरनि परे नायै नायदि नरक आनि ककनो खोनावै नायदि